आं फार्स्टनो चिनि हाबु बागान खुलुमु याखारो ताई चिनि 29 कृष्णपुरनि हाइनाय चौमारि बाटायनाय बनो बाहाय नाम खुलुमु याखारै जों चिनि तिप्रामो थानि 29 कृष्णपुर बाय खबजाक इसद गरगनि बिसिंगो कायसा जों रांखल बाजार पार्टी अफिस बा हामनगो जों कायसा पार्टी अफिस प्रेस मिट मा खायजा दिनैनि प्रेस मिट खायमानि एजेंडा हंकाबनो जे जों मियाफ्रु नुखा जे सोशल मीडिया माध्यमे जों कायसा नुखा जे इसद गरगनि बिसिंगो खबजाक हरिकुमार चौधरी पाराव रतन देब्रमा मुंगै पार्टी आईपीएफ नि सामुखायो नै ब तिप्रामो थानि बुं फालै 26 फेमिली ताई 78 बुथ आरतयै बीजेपी ओ जॉइन खायमानि आबो टोटली टाटाल आबो फल्स आबो बिसोर एक फेमिली नि 4 बुथ आरसि हानि बागै जों दिनै खातन थगियाङै जों जत्त और फाइमानजा फैजाखिनि इसद गरगरिनि बीसी चेयरमैन तंगो बरमनां चंदन रुपिनि ताई तंगो चिनि बीएलए तंगो ताई इसद गरगरिनि मॉनिटरिंग कमिटी आनि खादानि दाखोके बुथं जत्तनो तंगो यांगो आजुदा हानि बागै जों अब प्रेस मिट मा खायका ताई बर साकाते आईपीएफ तिनि वेस्ट तेलियामुरा डिविजन नि सेक्रेटारी हिन सामानी आव हाने टोटली टाटाल कारण वो आगे थिंगो आईपीएफ टी खायका खायपानो बो कतारमा जरा तो आईपीएफ टी हाका के खाया तो बिनि बेपार आबोनि परे हंखायनो बो दफानि सामुं खायलिया बिनि एसडीएम ओ तामा जेन फाइ बो आबो हायलाय तंगा इंगा ताबो गरो जे आईपीएफ टी नि बो मो बीजेपी थांनि सामानी आबो टोटली टाटाल ओरो चिनि तिप्रामो थानि एकजन लिजार फान करै कारण हंका रो आगिनो कयेकजन बिनुक्लक बासा जांनु खान जों सोशल मीडिया बो आबो बीजेपी नि सामखायनायसि चिनि तिप्रामो थानि कायसेपानो लिडार करै आरो असनो जतनो न खुलुमबाय था एनी क्वेश्चन आसुसुसु ताई बुसखांगो अबन सिखांगो जे थांनाय वो निनि बाबुजी दबरमा बो 500 फेमिली तेलंगई बीजेपी वो बानारो माने हिने अबले बेसे जंते कबो बेलेकेनो नांगौमोन कक्समोन बागै आं हामबाय फारु चिनमिया न कारण बाबुजी तो जोंनु खारो जे एडीसी इलेक्शन नि सकान मखरा खितुम गुरै हाय आराइसो बाहारै तंगो बोआरो एडीसी इलेक्शन जे कैंडिडेट माय आने बागै से बो तिप्रामो था खाय ताबो बाहायनो सही रकम न तिप्रामो थाबो बो एसेम्बली नि कैंडिडेट माय आंगि बहाय हाय बीजेपी थांगै फा आम हाय बरक दफानि सामखायनाय हायनो बाहाय जों बाबुजी थाय बरंनो सेलेंगो बाबुजी थाय बरंनो जों चिनि सदकर करियो नायमांलाक हायनो बागै बाबुजी थाय बरक चिनि जों प्रेस मीडिया नि माध्यमे जों बनो वार्निंग दिनाय चिनि सदकर करि बिसिबो बो आफायजों जों खांबाय निनसिनो मंका आं 29 कृष्णपुरनि वाईटीएफ नि सेक्रेटारि बलेन देबरमा